ओरैबादि समायना जाथाव आरोखि नङा बिदि आरोखि जोंहा हौवाफ्रा बै सेंग्राफ्रा आरोखि होंगो दोंगो जायोना आखाइखौ ओरै लानानै फुजायाव बेरायनाङा आरोखि ओरै लानानै बे सेंग्राफ्रा आखाइखौ ओरै खिथाव लानानैसो बेरायनांगौ पार्टिनि मानसि थांब्ला 10 थांसै कुकार 500 थाखा लांसै बेजों 10,000नि माल जाबोनोसै बिदि जों हाबा गिदिर लानो हागोनसो नङा होमबा 5 लाखनि हाबा लायोब्ला मा जाहैदों कलेजाव फरायोबा प्यार बेमारा बारा जाबाय कलेजाव फरायोबा कुछ बेमारा बारा जाबाय नङा होमबा हिनजावफ्राल' मानो फोथा सोनांगौ हाबा जायोब्ला जानोलै लामाथ' सानावथ' लामा बावनो थायो मोनावसो बाहा थांथाय होनदों गथ'आ बिथां बिजु मोसाहारिया बे बिथाङानो जोंनि अनिल नार्जारि फ्रम चिरां हेल' खरसाबारि ना खरसाबारि I love you all सासेल' नङा गासैखौबो होनदों हो नङाबा सोरबा सासे सिख्लाखौसो होनदों नामा नंगोन आरोखि ओरै खाथियाव जिरायना दं ना हनै सासे नायखागासिनो बिदि आरोखि ना मा होनो जाय हक नैबे खरसाबारि ओनसोलाव फैनानै आं गोजोननाय मोन्दों आंखौ गिबियाव जोंहा नैबे मोगथां नार्जारि जोंनि कचिगुड़ा ओनसोलनि जों सानैजों बिदा फंबाय हिसाबै जालाय लोंलाय आरोखि दा बिथाङा ओरैहाय सासे कन्ट्रेक्टर हिसाबै बिथाङा खामानि मावफैयो बेजों नोंथांमोनजों लोगो जादों आरोखि बिथांमोना आरो बिथांखौ नोंथांमोना सिनायजोबखायो जानांगौ लोगोसे मा नाम बियो बिथाङा बिनि थ्रुयैबो आङो फैनो मोनबाय जाय बिथाङा कमिटिनि मानसि आरो बेखौ हरिश रामसियारि आरोखि हो हरिश रामसियारि बिथांनिसिमबो गोजोननाय बावबाय लोगोसे रायजा आइ आफामोन बिहाव बिखुनजोफोर बिगुमैफोर बिबोनांफोर नङा होमबा गुमैमोननिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय आरोखि जाहाथे माबाफोर गोरोन्थि जायोबा नङा होमबा निमाहा होयो बर'जों बर' नङा होमबा आं दहाय ओरै फैब्ला मा जादोंनो लामा आन्दायनानै सासे उन्दै गथ'नाव सोंदोंमोन लामाखौ बे खुसागाबारिया बोरै थाङोब्रा बाबु होननानै आरोखि ओमफ्राय जानोलै लामाथ' सानावथ' लामा बावनो थायो मोनावसो बाहा थांथाय होनदों गथ'आ होनना बुंदां सोरनि फिसा नोंलाय होनदों आरोखि आं हरिशनि फिसालाय होनदों बिसोरनो मासे फाग्लांलाय गथ'लाय नों फा बिदि फोरोंदों ना नों मा बिदि फोरोंदों ना आं मोनथियालाय आंना आबौसो फोरोंदों मानो होनोब्ला आंनि महरा आबौनिसो होनदों आरोखि मानसिया गथ'आ माने बिबौनि मारै बोरैथाय आंखौ मोनथिला आरोखि बेबायदि जाय हक नङा होमबा बे बिखुनजोफोरनिसिम आंनि मोनसे खावलायनाय जाहाथे नङा होमबा अननाय होननाय जिनिसखौ जों बयबो लानांगौ ओंखायनो अननाय होनोब्ला फिसाजोफोर दंब्ला बिजामादैखौ जाहाथे अनसुलाखौ लायो आरोखि मानो होनब्ला गोजां बोथोर सफैबाय नालाय दा गोजां बोथोराव जाहाथे जोंना नङा होमबा एखमबा जोङो लोङो जायो बाहाबा पार्टि जायो मायो जाहाथे लोङै जायो बाहाबा लामाफ्राव हरफ्राव उन्दुनानै थायोब्ला बिजामादैफ्रा आराम बामखानानै बिसिनाव फुथुहैयो आरोखि बिदि बेबादि बिजामादैखौ जों लानांगोन आरोखि आरो आदैमोनहाबो बेबादि बिहामजोखौ लानांगोन जाहाथे लोंनानै जानाय बाहाबा उन्दुलाङोब्ला नङा होमबा उन्दुखारनानै लामा सामाखौ उन्दुयोब्ला बिहामजोफ्रा नायसंफैनानै जाहाथे बांखनानै बिहावखौ बिसिनाव फुथुहैयो आरोखि बेबादि अननो रोंनाय बिहामजो आरो माबाखौ बिजामादैखौ लानांगोन आरोखि जोङो नङा होमबा दा जोंना नैबे फुजा बोथोराव सेंग्राफोर माथो सिरि सेंग्राफ्रालाय गिबियावनो आङो बावजा नायबाय बे खुरसाबारियाव रावबो माने हाबा जानाय हौवाफ्रा फोथा थुवाखै नङा होमबा हिनजावफ्राल' मानो फोथा थुनांगौ हाबा जायोब्ला नङा होमबा हिनजावफ्रा जै हाबा जाबाय फोथा लाथुबाय थैलांबाय नङा होमबा बे हौवाफ्रा हाबा जाखानाबो साब्रै साबा सयज' सारजों सालाफ्रा हिनजाव गदै गोसोयै मायो नङा होमबा ओंखायनो जोंनि माइ माहादैमोनहा जोंना बे हाबा जागोनफ्रा फिसाइफोरखौ जाहाथे सिन्दुर ला फुननानै होयो नङा होमबा जोंनि समाजाबो जाहाथे सिन्दुर थुवाब्ला हमनांगोन
500 एक थाखा जुरिनो माना फोनांनांगौ आरो बे हौवाफोरखौ जेब्लानाखि बिथांमोना फोथा थुवा नङा होमबा नङाब्ला बिथांमोना बाहा थाङो बाहा फैयो ओइ आं खामानि मावहैनो नागिरदोंलै ओरै आंहा बे अफिसाव खामानि दं बे नङा मादैमोन माबामोन बे नङा बिसोर बाहा बासो थांलाबायो आरोखि औ खेला बेबादि ओंखायनो फोथाखौ थुनांगौ सिख्लाफ्राबो जै फोथा थुबाय बे हाबा जानायसो होनहाय होननानै जाहाथे सन्देह लायो आरोखि नङा होमबा बेबादि जानांगौ आरो सेंग्राफोर नङा होमबा गोसोनायखौ हिनजावखौ जानला मोनला लालाबायनो नाङा थारमाने आजिखालि थारमाने हिनजाव गोसोनोब्ला बिखुनजोफोरनि मोखांखौसो नायग्रोनांगौ जाहैदों नङा होमबा जै बिखुनजोनि महरा मोजांबाथाय फिसाजोनाबो मोजां जाखायो जाहैदों जुदि नों गोसोनायनि बिमाया जुदि रागा खराब्ला नङा होमबा बिफाया जुदि रागा खराब्ला थांलाय फैलाय बे बहाबा बाजाराव थाङोब्ला बहाबा माबा थाङोब्ला थांसं फैसं खालामनानै मा खालामनांगौ जादों बिनि मना बिनि माबा साइकेल नारनायनो बहाबा बाइकजों दोलांनाय बिदि खालामनांगौ आरो बिखुनजोफोरखौ आरोखि सैथ्राबा होमबानो सैथ्राब्लाबो उनावहाय ओइ जावैसो होननानै बिसोरो माबायो आरोखि मानो होनब्ला हिनजावफोरनि रागाया गोबाव थाया आरोखि औ बेबादि खालामनांगोन हो सेंग्राफोर ओमफ्राय बे साइस गैयि माने महर गैयि हिनजावफोरखौ बिराद जोंनि बर' जाथियाव गोलैसोनानै दंलै बेखौ अनफ्लाङो आरो स्पेसियेलि आं बाव खरसा खाथियाव फैनानै जहैजा बेरायबाय माने हौवाफोरनिफ्राय सिख्ला आरो बे हाबा जानायफ्रा साबसिन गोजा आरोखि मिथिबाय ओरैबादि समायना जाथाव आरोखि नङा बिदि आरोखि औ ओरैबादि समायना हौवाफोरखौथ' नायबाय एसे मानसिफ्रा गोसोम गोफा गोजा हौवाफ्रा मानो होनब्ला आं हौवाफोरनि सापर्ट गैया नङा होमबा हौवाफोरजों आंहा सापर्ट गैया खिन्थु हिनजावफोरखौ आं नुबाय हाबा जानायफ्राबो ओरैबादि समायना सिख्लाफ्राबो ओरैबादि समायना गोजा आरोखि औ नङा होमबा दा जोंनि बे फुजा बोथोराव जोंहा हौवाफ्रा बै सेंग्राफ्रा आरोखि होंगो दोंगो जायोना आखाइखौ ओरै लानानै फुजायाव बेरायनाङा आरोखि ओरै लानानै बे सेंग्राफ्रा आखाइखौ ओरै खिथुआव लानानैसो बेरायनांगौ मानो होनोबा ओरै लानानै बेरायबा नांलाबायनो हागौ बहाबा नङा होमबा ओंखायनो बे सेंग्राफ्रा होंगो दोंगोआव आखाइखौ गोजौआव लानानै बेरायनो मोननाय नङा खिथुआव लानानैसो ओरै बेरायनांगोन हे रायजोफोर सेंग्राफोर साबधान आङो बे माबाखौ हरिस बिथांखौ आङो दाख्लै होनहरदोंमोनलै आंखौ लिंहरनायनि सिगां ओइ माबा आदा बिदि जारला बे हाग्रा बंग्रा फुजा मेला खाथिफ्राव बांग्रिलावाफोर थायो बेफ्राव फुजा जोबब्ला सेंग्रा सिख्ला एसोला लांलै आदा होनदोंमोन आं गथिखे नोंसोरो बे बेदलावफोर लुवारफोर 2 मन 3 मनसो सारलानानै दोन जै एरसोबा बारलाना जानाय आरोखि बेबादि होनदोंमोन आं ओमफ्राय आरो जुदि बेखौ मानियाब्ला बे खावालिफोरनाव जिबौ फिथिगम 2 मन 3 मनसो लाबोनानै जाहाथे हाग्राफ्राव सारलानानै होयो जाय बे हाग्रायाव थांबाय स' जाबाय आरो बिसोरो बे गावसोरनि रिक्स आरोखि बिसोर थिनदोंमोन आं मावदोंना मावाखैथाय जानो हागौ खरसाबारि गामियाव बेबायदि हाबाखै आरोखि रावबो आं बेखौ गोजोननाय मोन्दों मानो होनबा दिनै ज' दङ बे फोसाबब्लासो मानसिफ्रा बहाबा थांनाय माने सन्देह जायो नालाय दा नोंथांमोना जेरावबो थाङाखैब्ला मोजां श' खालामदों बाव मोजां नङा होमबा नायदों आरोखि दा गोजां बोथोराव बांद्राय बिदि डायलगजों मा जानो नङा होमबा सिनेमायावनो नुखाजोबो नङा दे औ ओमफ्राय हाबा गिदिराव आं बिराद गिदिर हाबा लादोंमोन ना ओमफ्राय बे जायगानिफ्रायबो दङ आं देरसिन दाय होगोन होनोब्ला सोरखौ हरिश रामचारिखौ आं दाय होयो मानो होनोब्ला बियो 20 जन मानसि लानानै आंनि हाबाखौ जाहैदों 500नि कुकार लांनानै मा जादों बिसोरलाय 10,000नि जाना फैदों मा जाखो बियो बे खरसाबारि गामियावबो बे हरिश रामचारि बिथाङा जाहैदों लोगोफोर लानानै मानो होनोब्ला पार्टिनि मानसिया बांसिन जायो आरोखि जोंनि बै आइ आफाफ्रा आरामसे 100-200 होनानै साहा कापसे जौ गोरान कापसे लोंनानै फैयो बे जथेस्थ'ना नाथाय पार्टिनि मानसि थांब्ला 10-20 थांसै कुकार 500 थाखा लांसै बेजों 10,000नि माल जाबोनसै बिदि जों हाबा गिदिर लानो हागोनसो नङा होमबा 5 लाखनि हाबा लायोब्ला मा जाहैदों 5,000 6,000ल' जाखारो मा जागोन बे ओंखायनो लाब गैया रायजो राजाफोर फंबायमोन बिनानावफोर हाबा गिदिर लागाना होनानै बिदि आसा दा खालाम जोङो 5,000 6,000नि हाथासुनि हरनानै मोनसे हाबा जायो आरोखि नङा होमबा दा बेबादि आरोखि हिनजाव लानाया आरो ओरैनोसै नङा होमबा जों मानो हालुं मैलुं खालामनो संसार जानायासो जोंना देरसिन नालाय नङा होमबा रायजोफोर ओंखायनो बे हाबा गिदिर होननाय बुस्थुखौ माने गोसो दाखांथारा आरोखि आरो सोरबा जुदि
जानो लोंनो गोसोला बै आंनि भिडिअ गैया होमबा हाबा गिदिर लानाया लस होननायखौ जै हाबा जाबाय बेखौ दामना होबाय था आरोखि होमबानो जाय लिडारफोर थाङो जाख्रुम लोंख्रुम थांग्राफोर बिसोरबो माने लाजिना फैनांगोन आरोखि नङा होमबा 80 थाखानि थाखायनो आङो बेसेबां हालाय हाफाय बाजारफ्राव होसोबायनांदों नङा होमबा बेबादि जायो आरो हो फंबायफोर ओंखायनो हाबा गिदिरखौ दालाथार जिबनाव ओरैनोसै नङा होमबा दा रंजानोसै नङा होमबा आं एक्सुवेलि सिंगार नङा जा प्रेक्टिकेल बाहाय दंखायो आंनि माखासे खहाखौ बिथां फिलाप खालामजोबखायो नङा होमबा दोंनैसो आं गान खनसै माने आंबो रोंखाया नालाय नङा होमबा मानोथो एफा गुसु थानो मालाबा फैसिगोन बैसागु लेंहरलाय आंखौ रायजोफोरदे औ दिनै हिन्स गैया नङाबालाय गोदान गोदान गान खननो हायोमोन नङा होमबा ना मा होनो औ सोरहाबा सिख्लाफ्रा ब्रेकआपफोर जानायफोर दंबाय बायो नामा दङ थारमाने आङो मालायनि गारखोन्दा हिनजावफोरखौसो साबसिन मोजां मोनो आरो सोरहाबा मादैमोनहा आयंमोनहा फिसाजो सोरहाफोर दंबाय बायोब्ला आं क'क्राझाराव थांनो बाबायमोन आरोखि नैबे खसाबारि गामियावनो सोरबा सासे सिख्लाखौ लानानै ग्रें ग्रें रायजो जानो गोसो दंसैमोन आरोखि दा नोंथांमोना साफर होगोन ना होआ बेखौ मोनथिला आरोखि नङा होमबा औ ना मानो औ थांखु जायोना नोंसोरो थांखु जागोन जाया हा थांखु जानो जाया ओरै जागासिनो लाबोलाय सोरबा जायोब्ला आरोखि जायोना थांखुनि आं दोंसे गान खननो नागिरदों थारमाने थांखुखौ गारनो गोसोनायखौ गारनो हायो गार्लफ्रेन्डखौ गारनो हायो नाथाय थांखुखौ जों बावनो हाया होनना बुंदों नङा होमबा बेनिखायनो आं दोंसे खननो नागिरदों आरोखि ना औ नोंसिनि एरियायाव हा बांगालफोरजों हारसाफोरजों खारनाय दं नामा नङा होमबा आं खोनादों नोंसिनाव गैया खोनायाखैबो आङो थारमाने नङा होमबा खोनायाखैबो आरो थांनोबो नाङा आरोखि बेबायदि ओइ लाबोलाय जिगा बोरै माबा जेक सोदो दे गुजुदोंलै रायजोफोर दुखु नामोन दे बिरादनो हारसानाव थांनो नाङा आगै हारसाया खोमा जायो हारसाया मेगन जायो फिसाय जनोबोला ना मा होनो हौवा आन्दायदोंब्ला बैसागु बोथोराव आंनावनो खारसनफैदो लै आगै माखौथो जिंगासिदों खनसे हो दे एसे रंजानांगोन मोसानो राजि ना राजि सावन सावन nah ready सावन
Koli soporai bayan Pyar be mara bara jaba Koli soporai bayan Kuch be mara bara jaba Kuch kuat sebau naga Kuch kuat sebau naga Koli soporai bayan Pyar be mara bara jaba Koli soporai bayan Kuch be mara bara jaba Musitar mana? Hela kusabare Soporai bayan Pyar be mara bara jaba Koli soporai bayan Kuch be mara bara jaba Wajah betul mana hei? Mana kena tang sini? Soporai bayan Pyar be mara bara jaba Soporai bayan Kuch be mara bara jaba Soporai bayan Kuch be mara bara jaba Soporai bayan Pyar be mara bara jaba Kuch kuat sebau naga Kuch kuat sebau naga Soporai bayan Pyar be mara bara jaba
ओमफ्राय गोबां मानसि बयहाबो रोंनांगौ दङ जोंल' बाहागो लाबा जानाय नङा हा ओंखायनो जोंनि जे जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो जों सान सोनांगोन ओंखायनो जोंल' बाहागो लाबा जानाय नङा बयबो समानै जिनिसखौ रानलायनानै जानांगोन आरोखि हे हेल'
गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो गोदान बोसोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो गोदान बोसोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो गोजोन्थों रायजोफोर एसेखिनियावनो जोबथ'बाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों